नोंथाङा खांख्राइखौ जानो मोजां मोनोना? खांख्राइखौ खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोनो आरो खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोना। खांख्राइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय माखासे निउट्रियेन्ट्सफोरा जोंनि देहानि माखासे बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। खांख्राइयाव भिटामिन, सडियाम, केलसियाम, आयरन, फाइबार, प्रटिन आरो पटासियामफोरा थायो, जाय जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय भिटामिन B12आ बिखानि बेराम आरो केन्सार बेरामनिफ्राय रैखा खालामना देहाखौ गोग्गो लाखियो। खांख्राइयाव मोननाय सेलेनियामआ गोबां एन्टिअक्सिडेन्ट दिहुनो, जाय भिटामिन C आरो भिटामिन Eनि खामानिखौ फिन सोमजिहोयो, लोगोसे इमिउन सिस्टेमखौ बांहोयो। आरो खांख्राइयाव ओमेगा-3 EPA, DHAआ बिखानि बेराम, स्ट्रक, आल्जाइमार्स आरो डिमेनशियानि गुबुन महरफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामो। खांख्राइयाव ल'डाइन जौगानाय आरो मेटाबलिज्मनि थाखाय गोनांथार। बेनि अनगायैबो खांख्राइया मेलेमारि सानखोखौ बांहोनाय, ब्लाड प्रेसार, ब्लाड सुगार, कलेस्टेरल आरो थै गथा जानायखौ दबथायनायाव मदद खालामो। खांख्राइ। नोंथाङा खांख्राइखौ जानो मोजां मोनोना? खांख्राइखौ खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोनो आरो खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोना। खांख्राइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय माखासे निउट्रियेन्ट्सफोरा जोंनि देहानि माखासे बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। खांख्राइयाव भिटामिन, सडियाम, केलसियाम, आयरन, फाइबार, प्रटिन आरो पटासियामफोरा थायो, जाय जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय भिटामिन B12आ बिखानि बेराम आरो केन्सार बेरामनिफ्राय रैखा खालामना देहाखौ गोग्गो लाखियो। खांख्राइयाव मोननाय सेलेनियामआ गोबां एन्टिअक्सिडेन्ट दिहुनो, जाय भिटामिन C आरो भिटामिन Eनि खामानिखौ फिन सोमजिहोयो, लोगोसे इमिउन सिस्टेमखौ बांहोयो। आरो खांख्राइयाव ओमेगा-3 EPA, DHAआ बिखानि बेराम, स्ट्रक, आल्जाइमार्स आरो डिमेनशियानि गुबुन महरफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामो। खांख्राइयाव ल'डाइन जौगानाय आरो मेटाबलिज्मनि थाखाय गोनांथार। बेनि अनगायैबो खांख्राइया मेलेमारि सानखोखौ बांहोनाय, ब्लाड प्रेसार, ब्लाड सुगार, कलेस्टेरल आरो थै गथा जानायखौ दबथायनायाव मदद खालामो। खांख्राइ। नोंथाङा खांख्राइखौ जानो मोजां मोनोना? खांख्राइखौ खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोनो आरो खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोना। खांख्राइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय माखासे निउट्रियेन्ट्सफोरा जोंनि देहानि माखासे बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। खांख्राइयाव भिटामिन, सडियाम, केलसियाम, आयरन, फाइबार, प्रटिन आरो पटासियामफोरा थायो, जाय जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्राइयाव मोननाय भिटामिन B12आ बिखानि बेराम आरो केन्सार बेरामनिफ्राय रैखा खालामना देहाखौ गोग्गो लाखियो। खांख्राइयाव मोननाय सेलेनियामआ गोबां एन्टिअक्सिडेन्ट दिहुनो, जाय भिटामिन C आरो भिटामिन Eनि खामानिखौ फिन सोमजिहोयो, लोगोसे इमिउन सिस्टेमखौ बांहोयो।
आरो खांख्रायाव ओमेगा 3 EPA DHA बिखानि बेराम स्ट्रक आल्जाइमार्स आरो डेमेन्सियानि गुबुन महरफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामो। खांख्रायाव ल'डाइन जौगानाय आरो मेटाबलिज्मनि थाखाय गोनांथार। बेनि अनगायैबो खांख्राया मेलेमारि सानखोखौ बांहोनाय, ब्लाड प्रेसार, ब्लाड सुगार, कलेस्टेरल आरो थै गथा जानायखौ दबथायनायाव मदद खालामो। खांख्राइ। नोंथाङा खांख्राइखौ जानो मोजां मोनोना? खांख्राइखौ खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोनो आरो खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोना। खांख्राइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्रायाव मोननाय माखासे निउट्रियेन्ट्सफोरा जोंनि देहानि माखासे बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। खांख्रायाव भिटामिन, सडियाम, केलसियाम, आयरन, फाइबार, प्रटिन आरो पटासियामफोरा थायो, जाय जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्रायाव मोननाय भिटामिन B12 बिखानि बेराम आरो केन्सार बेरामनिफ्राय रैखा खालामना देहाखौ गोग्गो लाखियो। खांख्रायाव मोननाय सेलेनियामा गोबां एन्टिअक्सिडेन्ट दिहुनो, जाय भिटामिन C आरो भिटामिन E नि खामानिखौ फिन सोमजिहोयो, लोगोसे इमिउनि सिस्टेमखौ बांहोयो। आरो खांख्रायाव ओमेगा 3 EPA DHA बिखानि बेराम, स्ट्रक, आल्जाइमार्स आरो डेमेन्सियानि गुबुन महरफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामो। खांख्रायाव ल'डाइन जौगानाय आरो मेटाबलिज्मनि थाखाय गोनांथार। बेनि अनगायैबो खांख्राया मेलेमारि सानखोखौ बांहोनाय, ब्लाड प्रेसार, ब्लाड सुगार, कलेस्टेरल आरो थै गथा जानायखौ दबथायनायाव मदद खालामो। खांख्राइ। नोंथाङा खांख्राइखौ जानो मोजां मोनोना? खांख्राइखौ खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोनो आरो खायफा सुबुंफोरा जानो मोजां मोना। खांख्राइया जोंनि देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्रायाव मोननाय माखासे निउट्रियेन्ट्सफोरा जोंनि देहानि माखासे बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। खांख्रायाव भिटामिन, सडियाम, केलसियाम, आयरन, फाइबार, प्रटिन आरो पटासियामफोरा थायो, जाय जोंनि सावस्रिनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। खांख्रायाव मोननाय भिटामिन B12 बिखानि बेराम आरो केन्सार बेरामनिफ्राय रैखा खालामना देहाखौ गोग्गो लाखियो। खांख्रायाव मोननाय सेलेनियामा गोबां एन्टिअक्सिडेन्ट दिहुनो, जाय भिटामिन C आरो भिटामिन E नि खामानिखौ फिन सोमजिहोयो, लोगोसे इमिउनि सिस्टेमखौ बांहोयो। आरो खांख्रायाव ओमेगा 3 EPA DHA बिखानि बेराम, स्ट्रक, आल्जाइमार्स आरो डेमेन्सियानि गुबुन महरफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामो। खांख्रायाव ल'डाइन जौगानाय आरो मेटाबलिज्मनि थाखाय गोनांथार। बेनि अनगायैबो खांख्राया मेलेमारि सानखोखौ बांहोनाय, ब्लाड प्रेसार, ब्लाड सुगार, कलेस्टेरल आरो थै गथा जानायखौ दबथायनायाव मदद खालामो।